5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्वच्छ भारत मिशन जाय बिथांमोना टयलेट एप्लाइ बानायदोंमोन। नोंथांमोननि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों, मानो होनोब्ला गोबां मानसिफोरानो टयलेटनि रांखौ नेगासिनो दं। नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां, मानो होनोब्ला जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव थांनाय 2023 आव जाय बिथांमोना बे टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन, दा नोंथांमोननि जिअ'टेकनि लिस्ट फैबाय। बे जिअ'टेकनि खामानिया दा आसामनि दाब दाब जायगायाव सोलिगासिनो दं। जेब्ला बेफोरनि गासैबो खामानिया जोबगोन, अब्ला नोंथांमोना टयलेट लुनो थाखाय नोंथांमोना गिबियाव 9,000 नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव राङा हाबगोन। गिबियाव नोंथांनो बे 9,000 रांखौ होयो, बेखौ मोननै किस्तियाव होयो। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेखौनो नायगोन। नोंथाङा बे टयलेटखौ मोननो थाखाय जिअ'टेकनि लिस्टआव नोंथाङा नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै नोंथांनि VCDC वाइसआव, जोङो बेनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जुदि बे लिस्टआव नोंथांनि नामा दं, अब्ला नोंथाङा 100% टयलेट बानायनो थाखाय नोंथाङा 12,000 रांखौ नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टआव DBT सिस्टेमनि जोहै नोंथांमोना मोननो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो लोगोसे जाय बिथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ नेगासिनो दं, जाय बिथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्ट मोनबाय, जुदि नोंथाङा सेकेन्ड इनस्टलमेन्टआ नोंथांमोना दाबो हायाखै, अब्ला नोंथाङा गावबा गावनि नामखौ दंना गैया सेकेन्ड इनस्टलमेन्टनि थाखाय जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेखौबो नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि बेखौ नायगोन। नोंथाङा बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि जिअ'टेकनि लिस्टखौ गावबा गावनि नामा फैदोंना फैयाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो, जों बेनि आपडेटखौ नायदिनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा गुगोलाव स्वच्छ भारत मिशन नोंथाङा बेखौ सार्च खालामबाबो नोंथाङा इजियावनो नैबे पेजाव फैनानै नैबेयाव टयलेटनि जिअ'टेकनि नोंथांनि नामखौ नोंथाङा नायनो हागोन। बेयाव जोङो नायगोन जाय बिथांमोना थांनाय नैबे 23 06 आरो 05 जुन आरो जुलाइआव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन, बेनि जिअ'टेकनि जोङो लिस्टखौ नायगोन। नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय दानिया नैबे पेजाव फैनांगोन। पेजाव फैनानै बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे अपसन, नाउ इउआर स्वच्छ भारत डाटा, बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। बे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, नैबे MR13A एन्ट्रि स्टेटास अफ निउ हाउस हल्ड, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेबायदि आं दानिया बेयाव क्लिक बानायबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव आरो मोनसे पेज गेवबावगोन। बे पेजखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों स्टेट नेम, बेयाव अल स्टेटखौ होना दोनदों इन्डियानि। नोंथाङा बेयाव गावबा गावनि स्टेट, जेरै जों नैबे आसाम नायगोन, नोंथाङा नैबे आसामाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेबायदि दानिया आङो आसामाव बेबायदि क्लिक बानायबाय। आसामाव क्लिक खालामखांनानै बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। बे पेजखौ बोखोनानै दानिया बेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव बासिनांगोन। आं हमना ला बेयाव मोनसे जास्ट डेम' हिसाबै नैबे मोनसे डिस्ट्रिक्टखौ आङो हमबाय, बेयाव क्लिक खालामबाय। बेबायदि डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामना होबानो जाबाय। दानिया डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामखांनानै आरो बे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै दानिया बेयाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों ब्लक नेम, नोंथांनि ब्लक नेम, आरो नैबेयाव पेजखौ नोंथाङा एसे बोनांगोन। बोनानै नैबेयाव नुनो मोनदों नैबे टटेल जिअ'टेक IHSL, नोंथाङा नैबेयाव नाम्बार नुनो मोनदों। नोंथांनि ब्लक, नोंथाङा नैबेयाव ब्लकखौ नायना लाबानो जाबाय। आरो सिदा सिदि नोंथाङा नैबे जिअ'टेकआव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आं दा हमना ला नैबे मोनसे ब्लकनि आङो सिदा सिदि नैबे मोनसे ब्लकनि आङो जिअ'टेकनि आङो लिस्टखौ नायनो सानदों। बेयाव आं मोनसे नाम्बाराव थुना होबाय। बेबायदि नोंथाङा गावबा गावनि एक्जेक्ट बेयाव सेम नोंथाङा लकेसनाव थुबानो जाबाय। दानिया बेयाव जिअ'टेकआव थुनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। दानिया नोंथाङा नैबे ब्लगाव नायफिनबानो जाबाय नोंथांनि ब्लगाव। आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों इन्टार बाय डिस्ट्रिक्ट ब्लक एन्ड एप्रुभ एप्लिकेसन फ्रम सिटिजन पर्टेलाव। नैबेयाव नाम्बाराव क्लिक खालामना होबानो दानिया नोंथाङा नुनो मोनसिगोन। आं हमना ला बेयाव मोनसे नाम्बाराव क्लिक खालामना होबाय। बेबायदि
दानिया बेयाव मोनसे PDF डाउनलड जागोन नैबे 1.30 MB नि बेयाव नैबे डाउनलड एगेनाव क्लिक खालामना होबानो बे PDF आ डाउनलड जागोन बे PDF आव नोंथाङा गाबा गावनि टयलेटनि लिस्टखौ दानिया नायनो हासिगोन नैबेयाव आं बेखौ ओपन बानायबाय दानिया जोंनिया PDF आ गेवबाय नैबे एक्सेल फर्मेटाव गेवदों बेयाव मबाइलाव मोजाङै गेवजोबा बेयो आलाय सिलाय जाना दङ नोंथाङा बेयाव गाबा गावनि नामखौ आरो नोंथांनि गामिखौ बेयाव नागिरना लानो हागोन एक्सेल फर्मेटआ नैबे मबाइलाव मोजाङै गेवजोबा बेयाव आलाय सिलाय जाना फैदों नोंथाङा नैबेयाव नायनो हागोन डेटखौ आं नोंथांमोननो मोनसे डेट खोथानि नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 06/06/2023 बे मायथाइयाव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना नैबे जिअ'टेकनि लिस्टआव नोंथांनि नामखौ नुनो मोनगोन आरो बे लिस्टआव जुदि नोंथांनि नामा दं अब्ला नोंथाङा 100% टयलेट बानायनो थाखाय नोंथाङा 12,000 रांखौ नोंथाङा बेंक एकाउन्टआव मोननो हागोन नोंथाङा बेबायदि प्रसेसै चेक खालामबानो जाबाय दानिया जोङो नायगोन सेकेन्ड जाय बिथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्ट मोनबाय दा सेकेन्ड इनस्टलमेन्ट मोननो थाखाय नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेनि आपडेटखौबो नायदिनि दानिया नोंथाङा बे लिस्टखौ चेक खालामनो थाखाय जाय बिथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्ट मोनबाय आरो दा नोंथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टनि थाखाय नोंथांनि नामा दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय नैबेयाव नोंथांमोना बे पेजखौ बोखोफिननांगोन हम पेजाव फैनानै आरो नैबे डेशबर्डआव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि आं दानिया बे डेशबर्डआव क्लिक खालामनानै होबाय डेशबर्डआव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों भिलेज प्रग्रेस रिपर्ट बेयाव क्लिक खालामना होनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आं बेयाव स्टेटखौ क्लिक खालामबाय नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ बेयाव बेबायदि गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबानो जाबाय आं बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ क्लिक बानायबाय बे जोबोर इजि बेबायदि डिस्ट्रिक्ट ब्लक VCDC बेबायदि नोंथाङा चेक खालामबानो थाबाय नैबे ग्राम पन्सायत जोंनिया बेखौ VCDC बुङो बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि आरो नैबेयाव भिलेजाव बेबायदि गावबा गावनि भिलेजाव क्लिक खालामबानो जाबाय दानिया नैबेयाव साबमिटआव क्लिक खालामना होबानो जाबाय बेबायदि आं दानिया बे साबमिटआव क्लिक बानायबाय साबमिटआव क्लिक खालामनानै दानिया बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों नैबे IHSL फेज 2 नैबेयाव क्लिक खालामना होबानो नोंथांनि बेयाव गासैबो डाटाखौ नोंथाङा नुनो मोनगोन नैबेयाव नोंथांनि नाम हेबिटेसन नाम नैबे फेमिलि नाम फेमिलि हेड नाम फादार्स हासबेन्ड नेम जेन्डार केटेगरि बेबायदि नोंथाङा नुनो मोनगोन नैबेयाव नोंथाङा गावबा गावनि नामखौ नायना लाबानो जाबाय जुदि नोंथांनि नामा नैबे लिस्टआव दं अब्ला नोंथाङा सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोनबाय बा नोंथांमोना थाबैनो मोनगोन जुदि नैबे लिस्टआव दं नैबे लिस्टआव नोंथाङा नामखौ बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय आरो जाय बिथांमोना जिअ'टेकआव नामा फैबाय नोंथांमोनाबो थाबैनो मोनसिगोन मानो होनोब्ला बेनि दाब दाब जायगायाव आसामाव बे जिअ'टेक खालामनायनि खामानिया सोलिगासिनो दं जेब्ला गासैबो खामानिया जोबगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो बे टयलेटखौ बानायनो थाखाय नोंथांमोना रांखौ मोनगोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ